ॐ असत्तमाशद्गमय तमस्यमजतिर्गमय मृत्युर्मा अमृतं गमय। दिनै रादाब बुथुमगिरिनिसिम आङो रोजा रोजा साबायखर थाबाय। दिनैनि बे हाबाफारिया जोङो सानथामनि हाबाफारि लादों, 25, 26, 27 थारिख। बे 27 थारिखआव दिनै जोबथा हाबाफारिया दिनै जोब्बाय, दिनै गेवलां मेल जानानै थांबाय। बे जोबथा हाबाफारियाव जोङो ओरैबायदि जोङो फैनानै जे सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसदनिफ्राय जोङो मोनफैनो हादों। बे मोनथाम आन्सलिक मोनब्रै आन्सलिकनिफ्राय जोङो नुजाथिफैनो हादों। बे नुजाथिफैनो हानायाव जोङो बेयाव बाहागो लाफैनानै खोब बाबामोननिफ्राय मोजां मोजां बाथ्रा, मोजां मोजां सास्त्रनिफ्राय जोङो खोनानो मोननानै जोङो जोबोद जोबोद मोजां मोननाय थादों एबा साबायखर थादों। आइजोफ्रा बेसेबां बाहागो लाफैदों? जोंहा दिनै बे जोंनि बे भिमालजुलि प्राइमारियाव आइजोफ्रा जोङो गोबाङैनो जोङो बाहागो लानांगौमोन, नाथाय जोङो फुजानि समनि आंखालाव जोङो इसेबां मानि जोङो बाहागो लाफैनो हायाखै। जा एसे आइमोनहा बाहागो लाफैदों निस्सय जोङो गोबांखौनो नुदों, आफामोनखौबो जोङो गोबांखौनो सौफैनो हादों। बिनि थाखाय आफामोननि आइमोननि थाखाय नुजाथिफैनो हानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थानाय जाबाय। बेनि गेजेरजों आइजो जोंहा बे धोरोमनि बागै जोङो बे धोरोमाव जोङो फैनानै जों हाबाफारियाव जोङो ज' जाफैनो हानानै जोङो दिनै समाज जौगानायनि बेलाजों आरो धोरोमजों जोङो लोब्बा लाखिनानै समाजखौ जोङो फोजाखांनो थाखाय जोङो जों साफ्रोमबो बिमा माहारियानो जोङो धोरोमजों लोब्बा लानानै समाजखौ फोजाखांलांगोन होननानै जों सानो आरो। भिमाजुलि प्राइमारिनि बड'लेण्ड सेन्टाराव आनडिभाइडेड सनितपुर जिल्ला ब्रह्म धर्म प्रसार संसदनि सानथामनि हाबाफारि लानानै मोनसे मावथाय खुंनाय जाबाय। 25, 26, 27 बे सानथामनि हाबाफारिया दिनै जोब्बाय आरो खोब मोजाङै मोजां बे हाबाफारिया जालांदों। जोंनिनो दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसदनि गाहाय प्रसारक मानगोनां मुस्रि मनरन्जन आफायाबो बेयाव बाहागो लाफैदों आरो बे आनडिभाइडेड सनितपुर जिल्ला ब्रह्म धर्म प्रसार संसदनि सिङाव जेसेबांनाखि जोंहा भक्तफोर दङ, दा बिनि गेजेरनिफ्राय मोजां मोजां पुर'हित प्रसारक आइ आफामोना बाहागो लाफैदों। बेयाव मोजां मोजां धर्म सरसा जादों आरो बे धर्म सरसानि गेजेरजोंनो दिनै जोङो गावनि ओनसोल समाज बेखौ जोङो फोसाबनो हादों आरो बे मावथायाव नित्य क्रियानि गेजेरजों बहुद माने आध्यात्मिक गियान जाग्रित जानायनिबो माखासे गियान होनाय जादों। बेयाव जोंनि दिखागुरु गासिबो दिखागुरुफ्राबो बाहागो लादों। माबोरै दिखा होनांगौ आरो दिखानि गेजेरजों माबोरै माबोरै गियान होनांगौ, सुबुं समाजखौ माबोरै संस्कार खालामनांगौ, जाखांबोनाय गथ'फोरखौ मा गियान होनानै जों बिसोरखौ मोनसे मोजां सैथोनि लामा दिन्थिलांनो हायो, बेफोर गासिबो खुथिनाथि बाथ्राफोरखौ सावरायनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ फोजोबनाय जादों। एसेनो जोङो दिनै बे 25, 26 आरो 27 अक्ट'बराव बे सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि मावफुंथायखौ जोङो खुङै खुङै खुंनानै दिनै खुंफुंबाय। बेवहाय गोबां जोंनि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय भक्त आइमोन आरो आफामोन बाहागो लाफैदों। दा बेनि बेलायाव बाबा आइमोनहा जथेस्थ' जोंनि हाबाफारि बे हाबाफारि बिलाइ बायदियै जि जोङो सावरायलांदों बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव मोजाङैनो मोजां बाहागो लादों आरो जाफुंसार होदों। दा जों मिजिंथिदों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि साफ्रोमबो बेक्तिनि गोसो गियानाव धोरोमा खाबजानानै गावखौ फोदाननानै लानो हागोन आरो गावजों लोगोसे न'खर समाज दानानै गोजोनहै जोंनि बे मुलुग संसारखौ गोजोनै लाखिनो हागोन आरो साफ्रोमबो पुर'हित प्रसारकफ्रा गावनि आध्यात्मिक गियान संनानै आरजिनानै लानायजों जों गामि ओनसोलाव थांनानै साफ्रोमबो बिदिनो गामि समाजखौ फोसाबहैगोन, फोरोंहैगोन, फोदानहैगोन। दा बिनि मिजिं थिनानैनो जों दिनै। जथेस्थ' गोजोननाय थाबाय बाहागो लाफैनाय आइ आफामोननि सायाव। इयुनफ्रावबो जों बेफोरबायदि हाबाफारि खुङोब्ला लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन होननानै जों मिजिंथिनाय थाबाय। मिरुनिफ्राय दा मिरु आफादनिफ्राय जोंहा जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि गाहाय गुरु आफा मन'रन्जन ब्रह्म आफाया गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों। बेजोंनो लोगोसे मिरु आफादनि प्रसार संसदनि गाहाय नेहाथारि रबिराम बसुमतारि आफायाबो बाहागो लाफैनो हादों। मिरु आइजो आफादनि बोसोनगिरि रमिला बर' आइयाबो दिनै जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बे आइयाबो मोजाङैनो बाहागो लानानै गावनि बुंनायनि हाबाफारियाव आइजोफोरनि समाज दानाय आरो धोरोम सिबिनायनि सायाव गोलावै बिबुंथि लाखिलांदों। आरो लोगोसे जोंनियाव फोसावदिं नेहाथारि नानु बसुमतारि आइ बेहाबो मिरु आफादनि जानानै बाहागो लाफैदों। मिरु आफादनि जानानै बारग' नेहाथारि आरो लोगो आफादगिरि मुस्रि बिरेन बसुमतारि आफायाबो बाहागो लाफैदों। बे आफामोनहा जों मिरु आफादनि जानानै बाहागो लाफैदों। आरो गोबां जोंनि बे सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम बे आफादनि सिङाव थानाय आफादगिरि नेहाथारि आरो भक्त बाबामोनहा गोबाङै बाहागो लाफैदों।